माजबादनि खामथबारियाव श्रीमद भागवत कथानि जोबनाय हाबाफारि गोबां अनजिमानि सिबियारिफोरनि होंगो दोंगो। अदालगुरि जिल्लानि माजबादनि खामथबारियाव श्रीमद भागवत कथानि जोबनाय हाबाफारि गोबां अनजिमानि सिबियारिफोरनि होंगो दोंगो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। माजबाद खाजोना बेंखननि 2 नं खामथबारि गामियाव श्रीमद भागवत कथाखौ 24 एप्रिलनिफ्राय 22 एप्रिलसिम सानथामनि हाबाफारिजों खुंनाय जादोंमोन। 2 नं खामथबारि गामिनि सुबुंफोरनि नाजानायाव आरो माजबादनि सुबुंफोरनि हेफाजाबाव खुंजानाय भागवत कथानि जोबथा साननि हाबाफारि बायदियै गलाघाटनिफ्राय हांख्रायजानाय बिबुंसारगिरि राजेश गंडेआ फुंनि 9 रिंगायाव बिबुंथि लाखियो। श्रीमद भागवत कथा गियाननि खुंथाय आफादनि आफादगिरि मासाराम गहाय आरो नेहाथारि राजु गंडेआ फोरमायोदि मोनाबिलि 7 रिंगायाव हाबाफारिया बिबुंथि आरो आलारि बाथि फोजोंनायजों थुंगेयो। भागवत कथा गियाननि खुंथाय आफादनि बोसोनगिरि खासुमती गंडेआ सानथामनि भागवत कथाखौ आबुङै दैदेनदोंमोन। बे हाबाफारियाव बारग' एमसिएलए जितु किसान, बारग' मावफुं सोद्रोमा श्याम सुन्दि, बिटिआरनि काउन्सिल दीपक मौर्य, माजबादनि समाज सिबियारि जीवन देखा आरो गोबां सिबियारिफोरा बाहागो लादोंमोन। 9 महीना में 270 अध्याय, 10 महीना में 300 अध्याय, 11 महीना में 330 अध्याय, 11 महीना में देगा श्रीमद् भागवत महापुराण को पढ़ने में, यानी कि 25 दिन का 1 साल लगेगा श्रीमद् भागवत महापुराण की कथा पढ़ने में। नाश हो जाता, खंडन हो जाता है। बोलो भागवत भगवान की जय हो। तो आप सभी बड़े पुण्यभागी सौभाग्यवान जो एक दिन की कथा सुनने से एक ग्रह तो कटी जाता है और भगवान की कथा सुने, आप सभी बड़े सौभाग्यवान हैं, भाग्यवान हैं। प्रेम से बोलो भागवत भगवान की जय हो। दूसरी प्रकार की भक्ति है श्रवणं कीर्तनं विष्णुः स्मरणं पादसेवनम् अर्चनं वन्दनं दैश्यं सैखम् आत्मनिवेदनं सैखम् आत्मनिवेदनं। सबसे पहले प्रकार की यह सुनना चाहिए, श्रीमद् भागवत महापुराण की कथा सुनना चाहिए, श्रवण करना चाहिए। इसलिए पहले प्रकार का एक पहला खंड, एक दूसरा खंड। श्रीमद् भागवत महापुराण में 12 स्कंध है। श्रीमद् भागवत महापुराण में 335 अध्याय है। अगर एक दिन में एक अध्याय पढ़ा जाता है तो 30 दिन में 1 महीना होता है, तो 1 महीना की और श्रीमद् भागवत महापुराण। माजबादनिफ्राय जतिनाथनि रिपोर्ट, NBT लाइव।